गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। थांनाय साननैसो सिगां इएम रेवरेवा नार्जारिजों लोगोसे साथाम एमसिएलएफोरखौ बिपिएफ दोलोआव हाबफैसिगोन होननानै समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानै मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों, बिजेपि आरो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैसिगोन होननानै खौरां फोसावनाया नंखाय। जायफोर बिथांमोना बेबादि बाथ्राखौ फोसावदों, बेनि फोरमान होनो हायाब्ला फोसावग्रानि सायाव मानहानि केस होनाय जागोन होननानै रेवरेवा नार्जारि बिथाङा गोख्रोङै बुंदों। सिगांनि समाव रेवरेवा नार्जारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ मानि थाखाय नागारनानै फैदोंमोन, बेनि जाहोनखौ फोरमायदों दि सिगां समाव जेब्ला बिपिएफ दोलोआव दंमोन, बै समाव गसाइगाव बियाबनि बिपिएफनि मानसिफोरा गोबां नाख्रेबनानै खस्थ' होयोमोन आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव 17था मासि देरहानानैबो सरकार दानो रोङाखै। बेवहाय सोरबा सासेनि गोरोन्थि दं। बे गोरोन्थिनि थाखाय रायजो राजाफोरा जाहाथे खस्थ' भुगिनांनो गोनां जाया। आथिखालाव बिटिआरआव गोजोन फैबाय आरो खौसेयै खामानि मावनानै बयबो जौगाखांनांगौ बेखौ लुबैनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों आरो बिजेपि दोलोआव थानानै आंहा गोजोननाय दं होननानै रेवरेवा नार्जारि बिथाङा बुंथिनानै होदों। क'क्राझारनि फुड प्लाजाखौ बन्द' खालामनो अफिसियेलि बिथोन होगोन होननानै फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्म बिथाङा बुंथिनानै होदों। थांनाय सानखालि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय एबा गांजेमा बाजारनि साखाथियाव थानाय फुड प्लाजायाव मोनसे जाग्रा बेसादाव थिक-थिखा मोनदोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सासे फरायसुलिया जाफुबाय थानाय समावनो हरखाब मासे थिक-थिखाखौ मोनदों। बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव सोमोनांनाय आरो गिखांनाय थासारि सोमजिदों। जों मिथिगौ थिक-थिखाया मोनसे बिस गोनां जिउआरि। बे जाथाय जानायनि उनाव फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्म बिथाङा गावनि हान्जाखौ लानानै क'क्राझारनि फुड प्लाजायाव नायबिजिरहैयो। नायबिजिरहैनायनि उनाव बिलिफां ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि बे जाग्रा बेसादखौ जानानै फरायसुलिया उदै सानाय आरो गोबानाय जादों। बेनि उनाव फरायसुलिया जानानै आद्रा थानाय जाग्रा मुवाखौ नायबिजिरनो गुवाहाटीआव दैथायहरनाय जाबाय। नायबिजिरखांनायनि उनाव जाग्रा मुवायाव बिस एबा गाज्रि लैखोन मोननाय जायोब्ला क'क्राझारनि फुड प्लाजाखौ बन्द' खालामनो बिथोन होनाय जासिगोन होनना फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्म बिथाङा मिथिहोदों। हादरनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बे बारनिफ्राय जाब्रबथायजों दुखु मोननाय एबा जोखोम मोननाय सुबुंफोराबो बेसेन होनाङाजासे फाहामथाय लानो हागोन। लामा जाब्रबथायफोराव जोखोम मोननाय सुबुंफोराबो बेसेन होनाङाजासे देहानि फाहामथाय लानो हागोन। लामा बिफाना बे थांखिखौ लादों आरो बे थांखिया थाबैनो मावफुंजागोन। गोजौ बिजिरसालिया बे थांखिखौ लानो बिथोन होदों। 3-4 दाननि गेजेरावनो बेनि सुबिदाखौ मोननो हासिगोन होननानै लामा बिफाना मिथिहोदों। उदालगुरि जिल्लायावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसनजानो थांगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै उदालगुरियावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसननांगौनि गेजेरजों दैफां नोलोबारि ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मडेल कलेज लुफुंबाय थानायखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ नोलोबारि ओनसोलावनो सरखारि हा थानाय जायगाखौ नायगिदिंहैनानै बे जायगायावनो 2024 मायथाइयाव गायसनगोन होननानै फोरमायदों। रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावनानै होदों आसाम सरकारा। रेशन कार्डनि माखासे खामानिफोरखौ थाबैनो मावनानै ला। फैगौ 10 दिसेम्बरनिफ्राय मोननाय नङा रेशनखौ। 1 खालारनिफ्राय 10 खालारनि गेजेराव नोंथाङा रेशनखौ लायनो नांगोन। रेशन कार्डनि मुवा बेसाद लायनायाव फिंगारप्रिन्ट होनो नांगोन। फिंगारप्रिन्ट होनायनि उनाव इपिअएस मेसिननिफ्राय ओंखारनाय रिसिटखौ ला। इपिअएस मेसिननि गेजेरजों होनाय बिलाइखौ गासैबो रेशननि बिजाथिफोरानो ला। 1 खालारनिफ्राय 10 खालारहालागै रेशन दखानखौ खुलिनांगोन। नोंथाङा जुदि रेशन कार्डनि गेजेरजों माइरंखौ मोनाखै अब्ला नोंथाङा 180034533611 नम्बराव फन खालाम। मोननांगौ समाव रेशन कार्डनि गलाफोरा मुवा बेसादफोरखौ होथारनांगोन। बे बाराव आधार कार्डनि अनगायैबो आरोबाव मदि सरकारा गोदान कार्डनि गोनांथि खालामनानै होदों। बे बाराव नोंथांमोना दिहुननांसिगोन गोदानै आधार कार्ड एबा अट'मेट पारमानेन्ट एकाडेमिक एकाउन्ट रेजिस्ट्रि। नोंथांनि गथ' गथायफोरनि थाखाय दायो आधार कार्डनि गोनांथि जासिगोन आरो बे आधार कार्डजों आधार कार्डआ लिंक थानांगोन। अदेबानि दायो नोंथांमोननो आधार आरो आधार कार्ड मोननैखौबो नांसिगोन। साफ्रोमबो गथ'साफोरनि थाखाय आधार आइडि कार्डनि गोनांथि जासिगोन। फरायसालियाव मुं थिसननायनिफ्राय लानानै साख्रि मावनायसिम गोनांथि जागोन आधार आइडि कार्ड।
मिरु सरकारनि सोलोंथाइ बिफाना बे समाव आफार आइडि कार्ड बानायनायखौ जागायबाय। साफ्रोमबो फरायसाफोरनि आबुं थं फरायनाय बायदिफोराव थागोन बे आफार आइडि कार्डआ। बे आफार आइडि कार्डखौ फरायसा समनिफ्राय लानानै जोबथा फरायनाय समसिम नांगोन। फरायसाफोरखौ सोलाय सोल' खालामनोबो बे खेबाव आफार आइडि कार्डनि गोनांथि जागोन। आफार आइडि कार्ड बानायनो थाखाय फरायसाफोरनो आधार कार्डनि गोनांथि जागोन। बेनि थाखाय लोगोसे थाफानांगोन डिजि लकार एकाउन्ट। डिजि लकारनि गेजेरजों इकेवाइसि नि खामानिफोरखौ आबुङै मावफुंनो हागोन। बिजेपि दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि गेदेर खहा। खमैबो 2700 गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जादों। लक सभा बिसायख'थियाव बिटिआरनि मोन्नैबो बियाबनिफ्राय बिजाथि देरहानानै दिल्लीयाव केबिनेट मिनिस्टार बानायनायनि थांखि लादों बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। लक सभा बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन दोलोआ जेसेबां थियारि जादों बेबादिनो बिपिएफ दोलोखौबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे हेलिकप्टारजों दावबायनानै बिटिआरनि खना खनला जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिंनायनिबो बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा। थारैनो जाय समाव रोजा रोजा मावथिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनाय नुदों आरो खोनानो मोनबाय थादों, नाथाय बे समाव बिपिएफ दोलोनिफ्राय दिनैसिम सासेबो मावथिफोरा कंग्रेस, बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआव थांनायनि फोरमान गैया होननानैबो हाग्रामा महिलारी बिथाङा बुंबावदों। फैगौ 2024 मायथाइनि जानो गोनां गुन'त्सबनि गोनांथारै फोसावना होदों रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। फैगौ 2024 मायथाइनि 3 जानुवारिनिफ्राय गुन'त्सबआ जागायजेनगोन। जानुवारि आरो फेब्रुवारि बे मोननै दाननि गेजेराव मोनथाम बाहागोआव जागोन 2024 मायथाइनि गुन'त्सबआ। फैगौ 3 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिसिम बरपेटा, बजालि, हजाइ, करिमगन्ज, कामरुप, कार्बि आंलं, कक्राझार, लखिमपुर, शिबसागर, खोला सालमारा, मानकासार आरो उदालगुरि जिल्लायाव जागोन। 12 जानुवारिखालि बाक्सा, बिस्वनाथ, चिरां, सराइदेउ, धेमाजि, धुबुरी, गलाघाट, हाइलाकान्दि, जरहाट, कामरुप मेट्र', सनितपुर, तिनसुकिया, तामुलपुर जिल्लायाव जागोन। 5 आरो 8 फेब्रुवारिनि गेजेराव बङाइगाव, दरं, डिब्रुगड़, गवालपारा, काछार, नलबारि, मरिगाव, डिमा हासाव, माजुलि, सा कार्बि आंलं जिल्लायाव जागोन। बैफोर गोनां अक्ट' आरो मा जिल्लायाव बेसेबां अक्ट'आव जागोन बेखौ रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा फोसावनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।